गेटनिफ्राय सफैबाय थांनानै नायनो मोननांगौबा औवाया माबायदि इसोरनिया गोमो गोमो कालारनि नायदो रामाय लोगो होनबाय सेम कालार गैयामोन लोगोफोर 600 थाखा फैसा मोन्दोंमोन आंनियाव सोरनिबा गैला थालांनाय लोगोफोर बे जायगायाव मोन्दों आङो नोंखौ आरोना नोंनिया उल्था जादों आरोना फिदिंनाया नोङो दा नोरोगाव मोनसिगोन हा सिङाव हाबलांसिगोन नों ओइ बिदि टिभि सोरबा नुदोंमोन नामा नै जिबौआ सिसिबि फिसा बेनिफ्राय कर्टआ बिथिंहाय अन्थाइजों बानायनाय न' मिनिबाय जों सैसारि गोलैजायोमोन गोलैनानै मिनि जायोमोन आरो मोनो आरो बेवहाय रमारेन्स नायलाय इखो नायलाय रमारेन्स बायदि नुदों नामा लोगोफोर खानाय आरो गोलाव लाखिबा नोंसोर कमेन्ट खालामब्लानो जाबाय मानसिफोरा लोगोफोरा बुंनायलाय आं ओरैनो बुंना नायदोंमोन आरो नियन जायो हाथार जोंफोर गोरिब मानसिया जानो हाया बेवहाय जि बरा लोंलायबाय इखो खैथाखायो खैथाखानि नंदों नोंसोर 6 थाखानि नंदों नामा 10 थाखानि सेबथा जालायलांदों बापरे स्कुटि एक्सुवेलि खाथाम नाङा आरोना बेनो लोगोफोर गेटनिफ्राय सफैबाय पुलिसनो भुटान पुलिसनो बेखौ दिन्थिनानै नै लोगोआ बेनो ओमफ्राय फैदो ओमफ्राय आङो गारि सालायनानै जुदि भिडिअ बानायोब्ला आंखौ रायगोन आरोना बेनिखायनो आङो लोगोनो होनोसै मबाइलखौ नायदो लोगोफोर पार्कआ फिसा पार्क मोनसे दङ नै बेबायदि नोंथांमोना फैदोंब्ला नुदों जानो हागौ ओमफ्राय फायाखैब्ला आंनि भिडिअजोंनो नायबानो जाबाय आरोना जि बरा बार फैदों नैबेलाय मा फिथाइ खाजलि फिथाइ ना मा होनो बेखौ आरो जानो हागोन आरो नोंथांमोना नै बिथांनि मबाइलजोंसो बानायदों दा फ्रेस बार फैदों नंगौना लोगो माबायदि नांदो हाय जादों बिथाङा हाय पेट्रल पाम्पनि माबाखौ भिडिअ बानायबाय थादोंमोन बारा आंनि एक्सपिरियेन्स आं बुंजायाखै नालाय खनसे फैनायाव ओमफ्राय बुंजादो मा क्या बोलते हैं तूने मा बुंदोंमोन बे गलती हो गया ना होनदो उधर वो है और उधर क्यों दिखा रहा है इतना मतलब घर में जाके दिखाना जगह वीडियो बनाना ऐसा मतलब ऐसा ये बोलने वाला तो बोलेगा लेकिन दिल में मार लेना दिल में ले लेगा तो ini भुटाननि सिख्ला जि मोजां नुदो थांनानै नायनो मोननांगौबा नायदो नायनि पाहारा नायलांदो फारि लोगोफोर ओंखारबोबाय गारिनिफ्राय गथ'फोरा बेवहाय थियानो मोजां जायो आरोना नैयाव गथ'फोर थियानो जायो बेजोंहाय ब्रिज दङ फैदो बुंनायालाय मा बुंसिगोनबाय ससमा लांनोबो लाखा फट' थिखांनो हागोन नालाय आं माखौबा गिबाय थादो दै सोरबा माबा रायबा माबा बुंबा होननानै भिडिअ बानायनायनिबो पारमिसन दङ ना गैया बे गिबाय थादों आरो आं रावबो गैयासो बानायदोंमोन ना बेखायनो नायदो टाउनफोरा फिसा फिनला दाय थिखांनो हागोन ना दलंखौ खिथिग्रोनोलै आङो गोबावनि उनाव नैथि फैदोंमोन आं माने खनसेल'सो फैबाय आइखौ लाना फैदोंमोन आङो मिथियामोन आरो नैथिंबो जायगा दङ होननानै ओमफ्राय आं दा मिन्थिबाय दलं ब्रिजआ बेवहायनो फट' थिखांसोयो आरो मानसिफोरा नायदो जाय थिखांजानो मोन्दों बेवहाय कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर नैखौ बानायबाय थादोंमोन कमप्लिट जाथारबाय अन्थाइजोंनो बानायो बिथांनि अन्थाइ थायो इसोरनिया मोनसे घाट बिदिनो बानायो आरो नायदो लोगोफोर भुटाननि सिख्लाया नायदो लोगोफोर नै अन्थाइजों बानायो आरोना बेखौ अन्थाइसो बेयो घाट थायो बेलाय मा बुस्थु लोगोफोर लाइट दङ बेवहाय लाइटआ हराव जोङो जां मा लथ्र' बेलाय साला हाबना नायनि र' लोगोफोर ब्लगारफोरा हाबना नायाबा सोर हाबना नायगोनफ्रा गिनाय गैयि जानांगौ नै नायदो लोगोफोर देखौ नायदो लोगोफोर माबायदि नियाव लाइट दङ ओरै लाइटफोरा हराव जोङो सर्ट जागोन नामा ब्रा गिलायलांदोंमोन आं नायदो लोगोफोर बेखौ नुनो मोनगोन आरो गोदान बानायदों बेखौ जायफोरा नुवाखै कमेन्ट खालामबानो जाबाय जायफोरा नुदों कमेन्ट खालामबानो जाबाय सायाव ओरै थाङो आरो गारिखौ ओजोंहाय दोनदों ओमफ्राय नैबेनो आरो नायदो लोगोफोर औवाया माबायदि इसोरनिया गोमो कालारनि कालारसो फोनदो नामा सोरबा कालार फोनाखै एक्सुवेलि आंनिबा
नायदेर गोमो गोमो जोंनि जायगाथ' गैयालै इदि आरो गयाबो गोथाव जायो आरो सिनिया जानो नायदो लोगोफोर कारेन्टसो दङ नामा दांनाबो नायनो हायाना दा कालार नामा बेलाय नायदो लोगोफोर कालार नामा कालार नङा बिदिनोखा औवायानो नायदो लोगोफोर औवायानो माबायदि नै लोगोफोर नायदो रामाय लोगोफोर नै साला मायबा मानो ओइ माबाफोराव जग्राफोराव बानायनायालै लागायनाया ओरै काट काटनो डिजाइन खालामनांलाया आरोना ओमफ्राय इथिं फै फै गोमो ना बेनो गिदिर जायो जा उनाव नै माबायदि जोंनियाथ' औवा थायो नालाय फिसा फिसा बिजलि औवा बिसोरनि आरो मा बेलेग डिजाइननिलै लोगोफोर नायदो रामा इनो मायबा सुयो बेयाव तार दङ दै जगोन दा ओमफ्राय जागाया बिदि बायदि आरोना समायनायानो इमानबो गाज्रि नङा ओमफ्राय पुलिस दङ बेवहाय पुलिसा बिसिना थाखाबाय थायो आरोना ओमफ्राय नायदो लोगोफोर बिथिं दै बोहैगासिनो नै दै बोहैगासिनो नायदो रिरि रारा रिरि रा दै बोहैगासिनो रिरि रा जिरि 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 होनजासेनो नायदो दलङा बेबायदि लोगोफोर फैबाय था आं नै उन फैबाय ब्लार खालामना दोन मा नोङो ब्लार खालामदो न नायदो बेबायदि आरोना बेयाव बिसोर माने थाखाबाय आरोना माथाम फिसा फिसा मूर्ति दङ बेबायदि आरोना ओमफ्राय फिदिंनांगौ आरोना बेसे हायो फिदिंनांगौ बेसे हायो फिदिंनांगौ होमबानिया मा होनो सान्थि जायो आरोना जिउ गोलाव जायो सोरगोआव मोनहैयो होनना बुंदों आरोना बेखौ होनदों ना होनाखै मिथिया खिन्थु आं बुंबाय आरो मोनसे दंबायो बेखौ खिन्थिगासिनो बिथांमोनखौ भिडिअ बानायनो नुयो रिल्स बानायनाय नामा ओइ थांसै थ' जोंना गारि नेगासिनो दङ हा हा गारि बोजोंहाय नेगासिनो दङ जोंनिया नायदो लोगोफोर फ्लेगखौ गोदान होफिनजोब्बाय पुराना जादोंमोन आं फैनायाव ओमफ्राय गोदान लागायफिनजोब्बाय बे आबरा होनदों नायदो दा बिथिंआ रिल्स बानायनि ओमफ्राय उनाव सोंदो आरो माबायदि बानायो नैया माबायदि सिनाय रोङो फरायनो हागोन फरायग्राफोरा ओमफ्राय जागायावबो सिस्टारासै ओमफ्राय फ्लेक्सखौ गोदान लागायजोब्बाय लोगोफोर सिगां आं फैनायाव पुरानामोन खाराब जाजोबदोंमोन गोदान लागायजोबना दोनबाय ओमफ्राय इदिंनो थांलाय फैलाय खालामो आरो मेन टेम्प'सिमबो थांनाया बेजोंखायनो थाङो ओमफ्राय ओजोंहाय आर्मि थायो बर्डाराव ओमफ्राय थांनो आरोना लोगोफोर इसारि आरोना दा लोगो नेगासिनो रिल्स बानायनो मोनसे बानायना होनोसै बेयो आरो आंनि पस्टखौसो पसन्द जाबाय थायो आंनि बायदिसो बानायनो लुगैबाय आंनि आखाइ जायाखै आथिं जायाखै नोंनि बायदि रमारिसो फाग्ला खालामगोन दा बेलेगाव थांलायनोसै बानायनो बया बेनोमोन लोगोफोर ओमफ्राय गारिया नैयाव दङमोन ओइथिं थांदोंमोन गारि थानाय जा ओमफ्राय दा गारिखौ सालायनोसै थांनोसै रडआव भिडिअ बानायदो इनि फट थिखांदो मा जागोन बुंदों खालामग्राफोरखौ इसोर खानायानो दहायनि खानायालै जोंखौ नायना थानाया जागोन दे इसोर इसा दै लांफानो हाया बा इफोरसो लांफानायनि थाखायनो थबनो माबानो हाया नङा जों माबा गोदनायाव ओरैनो लाना होबा हेल्प खालामनायावनो ओरैबाय माने जों हेल्प माबा बर' मानसिफोराथ' काइन्डलि खाबेरै थबनो माबानो हायो थबनो गुरै आखलनि आंथ' जायो नैबो मोनसे दंबायो पेट्रल पाम्पआ मिथिला ओमफ्राय सिगांथ' थांबाय थानाय सायाव बे गोजौ पाहार नालाय पाहारावसो दङ इसोरनि जायगाया ओमफ्राय पाहारथिंबा आरो मोनसे पार्क दंबायो ओरैनो दिनैसो बाय मोजां नायदों आं मानसिफोरा बे गाय सोंगासिनो बावनि नामा बोलो नांगोन जायो आरो बिनि उनाव इ गेटआव जों फट' थिखांदोंमोन नेथ'दोंमोन नेथ'नानै ओमफ्राय भुटाननि मानसि सासे फैबाय ओइथिंनिफ्राय फैदो उकिल गेट दङलै उकिल मा होनो इखो कर्ट दङलै जोंनिया जेरै कर्ट दङ ओमफ्राय इथिंनिफ्राय फैनानै बेयाव लाखिदोंमोन फट' थिखांनो होननानै नायदो
एवराखै थबाथे लाखिनानै ओमफ्राय फैदो ओमफ्राय आं सोंदो हटेल मोजां इयो ओइखौ हटेल नंदोंमोनलै लोगोफोर ओइखौ हटेल नंदोंमोन आङो हटेल नंनानै ओमफ्राय सोंदोंमोन इथिंखालि मानसि फैदोंमोन फैनानै ओमफ्राय सोंथे बुंबाय हटेल आं खिथिगोनथ' नोंसोरनो मोजां हटेल खिथिगोनथ' होनना बुंबाय ओमफ्राय थांबाय इखौ ट्रास्ट खालामनानै ओमफ्राय थाङै थाङै इथिंखालि थांबाय थांनानै मोनहैनानै हटेल मोनसे ओमफ्राय हाबहैबाय दसे जागा नायनानै ओमफ्राय हटेल हाबनानै माबा माबि अर्डार खालामसोबाय लिरनानैसो अर्डार खालामनांगौ दे इसोरनिया ओमफ्राय लिरना अर्डार खालामनायनि उनाव फैसायानो खमायाव खारबाय सैताना जाखांग्रोनानै खारबाय इसे दामि माल लादोंमोन कफि लोंदो मा लोंदो साहा ता सिनि होनानै साहा लोंनाया दामि ओमफ्राय जोंनिया लस जादों जोंसो होनो गोनां जादों आरो ओमफ्राय जों होदिया फैसाखौ जों बुंदो जोंथ' फैयाखै इयो होगोन होनना बुंदोंमोन ना खिथादोंलै दखानिया नोंसोरनो होगोनबालाय दखानिया खिथादो ओमफ्राय जोङो बुंबाय जों होआखै होननानै जोंथ' फैयाखैना जों खानैल'सो फैदो होननानै ओमफ्राय उल्लु बानाय जाबाय नोंसोरो होननानै बुंबाय आरो जों ओमफ्राय थांबाय थांनानै मा जाबोनो आरो घटनाया ओमफ्राय सिरि थांबाय ओमफ्राय इथिंखालि फैफिननानै कड नायनानै थांबाय इखौ दोननानै फैबाय जोब्बाय काहानिया नायगासिनो भिडिअ बानायगासिनो थ' बर'आव बुङोब्ला गोजौथि थांगासिनो दङ हिन्दीयाव बुङोब्ला ऊपर जा रहा है तो जा रहा है थांदोबा थांदो आरो ना फुल बिबारफोरखौ नायनो हायो फुल बिबार देख सकते हो कुछ इस तरह है और आगे बढ़ता है ऊपर जाते रहेगा टेम्पो मिलेगा टेम्पो अभी नहीं मिलेगा क्योंकि आर्मी वगैरह है उधर ब्लॉक करके रखा है जब तक आप टूरिस्ट वाला कार नहीं लेकर आएगा ना तब तक तेरे को जाने नहीं देगा तेरे को जब तक टूरिस्ट कार नहीं लेकर आएगा समझा तो अभी हम टूरिस्ट कार वगैरह नहीं लेकर आए हैं फिर भी जाएंगे क्योंकि हम दादागिरी कर सकता है छोटा सा जॉब था जोकिंग कर रहा था जोकिंग ब्रो रोड बहुत खराब था साफ कर दिया है सिकासक हो गया नीचे जाएंगे अभी बाद में नीचे कोर्ट है वगैरह नीचे सिङाव माबा माबि दंसयो कोर्ट सर्ट नोंथांमोननो दिन्थिगोन आङो नै सायाव थांबाय थादो दा नोंथांमोना नायनो हागोन साथिं बेबायदि मोनो बेबायदि माबा माबि मोनसे मुरथि नोंथांमोना नायदोंबो जानो हागौ आं फिसायाव फैदोंमोन आरो क्लास 10 ना क्लास 8 आव फैदोंमोन आङो ओमफ्राय आं जे थाबाय थांनांदोंमोन सायाव गारि सारि गैयामोन बासजोंसो फैदोंमोन बासखौ जा गेटआवनो दोनना फैदोंमोन ओमफ्राय फैयै नैबायदि मोन्दोंमोन बैया नेंदोंमोन आथिं आखाइ बहुत मेरा पैर से थक गया था क्लास 8 में आया था देखने के लिए और पैदल चल के आना पड़ा मेरे को ये देखो इतना ऊंचा है भाई पहाड़ के ऊपर घर रोड बना के रखा है पहाड़नि सायाव रोड शॉट बानायना दोनदों कुछ इस तरह बेबायदि रास्ता बानायना दोनदों नोंथाङा नायनो हागोन आरो ना बेबायदि बानायना दोनदों सलार दोङो सायाव ओइ नै बेयाव मबाइल चार्ज होनो हागोन आरो नोंथांमोना बख'ना लानो थांबानो जाबाय न'आव नांगौबा ओइनो सलार जागासिनो नालाय दोनगासिनो दायो चार्ज जागासिनो दा अराव लगायगोन इखौ मानो होनबा इयाव खोमसिसि सुग्रुसि जागोन नालाय बेखायनो होना दोनदों बेवहाय सलारखौ ओमफ्राय सायाव थांगासिनो सायाव ओइ नै सानि पाहारा गोलैनो हाबा जों फैगोन होननानै सानबाय थायो आरो आङो कमेन्ट लाना फैबानो ओमफ्राय नै हांथोनो मोनसै आंखो पूरा श्रीलंका रास्ता जैसा है श्रीलंका रास्ताया छोटा होगा शायद ना मा बुङो लोगोफोर शिलंनि रास्ताया फिसा जानो हागौ नाथाय बेनि रास्ताया थिगानो दोङो बेनिफ्राय जिबौ रडनो स्नेक रडनो बिथाङा बुंदों बेनिफ्राय राइट नंगौ ओइनै आंना खामाया मायबा जाबाय थायो फायबानिखि आंनिया नंमारगौ खसा बाथ्रा होनदों खामाया मायबा ट्रिं खोनाया जालाङो आंनिया मायबा इनिफोर इम्फुनि थाखायनो जायोबो जानो हानाय तो मेरा कान कुछ आवाज ना सुनने वाला ऐसा होता रहता है इधर आते तो इस जगह पे क्यों पता नहीं ये क्रिकेट वगैरह क्रिकेट करने की वजह से होता है कि पता नहीं लेकिन मुझे ऐसा होता रहता है अभी भी हो रहा है मेरे को अभी आने वाले समय भी होने वाला है देखो पहाड़ वगैरह गिर गया ना इंसान लेपेट चेपेट हो जाएगा मानसिया थैलांगोन गेब्रेलांगोन भिबु ओंखारलांजोबगोन खि ओंखारलांजोबगोन मानसिनि सायाव गोलैनांगौबा बे पहाड़ा मिथिबायना लोगोफोर बेनिखायनो खाबदान आरो नायफोरनि थाखाय बेनिखायनो कार सिङाव फैबाथाय कारा गेरोबा मानसि बायबाबो हेल्प मोनगोन आरो खिन्थु मानसिनि सायाव गोलैनांबा मानसिया भिबु दाब्ला जालांजोबगोन नै जाहरगोन माबा मा पार्क ना मा इफोरो माबा खालामलायनाय पार्कसो जाबाय सिख्लाफोरखौ लाना today now that's non-stop vlogger दा आंनिया खुगाया सल' जागासिनो एकदम होलांगासिनो गारिया नै फाखार जिबौ बायदि गिदिंगासिनो खिथौ होलांगासिनो जिबौनि होसोगासिनो एनाकन्डानि रास्ता लोगोफोर नायदो भुटाननि गारि हेलौ गाइस नोंथांमोनखौ भिडिअ चेनेलाव बरायनाय जाबाय होनदों इयाव गोसा सलायना दै दा बरसा गोसा सलायना इयाव गारि फैनो हागोन थख होनदायगोन
पुलिसा हमगोन जेलाव सोना दोनगोन भुटाननि पुलिसा ओमफ्राय जों दा मम' सम' नागिरनाय नै हटेला बेनोमोन र' जों बेनिफ्राय नायहरदोंमोन नायना लादो लोगोफोर इयावनो जादोंमोन घटनाया ओमफ्राय फैसाखौ जों होनांजा आरो जों होनांबायमोन जों बुंनायखायसो जों बुंनाय रोंनायखायसो आरो बेंग्रा बानायदोंमोन जोंखौ लपट लपट खालामदोंमोन आरो हमें बहुत बुड़बक बनाया था एक आदमी ने भूटान का जो कि मेरे को एक कुछ खिलाया ऐसा खिलाने के वजह से वो पैसा सैसा नहीं दिया बस इतना ही कहना चाहता हूँ और जगह कुछ इस तरह ओ कलर फुनबाय कलर लगा दिया है वो बेनोमोन जोंनि हटेला नै दिन्थिब्रा बेनोमोन हटेला हटेला बेनोमोन बेयाव जादोंमोन जानानै ओमफ्राय फैसाया जों होनांदोंमोन नायदो लोगोफोर आइनो बेनो कालार फुनबाय जि इम्पर्टेन्ट जाफिनबाय लोगो बुथारदों नै दाखु बायदिसो बिसोरखौ बुथारखागोन बायदि मोनदों जोंखौ लोगोफोर कालार सिगां कालार गैयामोन आरो आंनि जेनेबा इउटुब चेनेलाव नायोब्ला नुगोन नोंसोरो कालार फोनाखैमोन दा कालार फोनबाय जि मजा नुबाय लोगोफोर इयाव रुम भारा थानानै मा जानो आरो जों नुजोबखायो नालाय नंगौ नङा जा नुनो गोनां नुजोबखाबायनोखा जों टेम्पुफोराव थांबा जों नायनो गोनां बहुत जायगा थायो गिदिंनो गोनां बेखायनो ओइ बियार बथल गोजा नामा इफोरलाय नै बियार बथल गारना दोनदो लाङा माय बथलसेसो गवाटियाव लोंना लोङा नोंसोरो लोङो मालाबा मालाबा होमबा लांनो हागोन नों ओइ लंपेन्टसेयाव सोनानै कमन मोनगोन नों 100 थाखायाव जा लायोबा नों 50 थाखा मोनगोन नैबायदि आंनिबा आरो आं नायफेराखै सोंफेराखै बे माल दङ इयाव नायनोबा बेनोमोन जागाया जि मजा जाबाय दा कालार फोनबाय सिगां कालार गैयामोन लोगोफोर ओमफ्राय आं फैसा मोननाय जायगाखौ खिथिनि र' नोंसोरनो फैसा मोननाय जायगा ओइ लोगो फाय फैसा मोननाय जायगा खिथिनि आं फैसा मोननाय जायगाखौ 600 थाखा फैसा मोन्दोंमोन आं इयाव सोरनिबा गोलैना थालांनाय लोगोफोर आंबा खालि आंना बेंकनिफ्राय फैसा माबा डिलिट जादों फैसा गैया जादोंमोन सोरबा लानो थांदोंमोन आंनिफ्राय ओमफ्राय नियाव मोनदों आरो आंना बे जायगायाव मोनदों आङो नोंथांमोन दा फट'खौ नायनो हागौ जानो हागौ निखिनाव गोलैना दंमोन ओमफ्राय आं फट' थिखांदोंमोन आइजों आंदों ओमफ्राय फट' थिखांनानै उनाव बेयाव गोलैनाय मोनदों ओमफ्राय थांनानै ओमफ्राय खनखादो लाखादो सोनानै ओमफ्राय सोरनि मा मिथिया आइथिं खानैसो मानसि दंमोन ओमफ्राय मोनबाय आरो दिनैबो 100 थाखा मोनलायबाय आंहा फाग्लासखा भुटानाव बिदिब्ला फैबाय थागोनसो आं सानदोंमोन भुटानाव फैब्ला फैसा मोनबाय थाबा होननानै ओमफ्राय मोनमारदो दिनै एथेन मोनाखै देलाय खिन्थु होग्रायानि भुल जादों खिन्थु आंनो नांगौमोन फैसा मोनबायलाय आरो नाङामोन होलै होनांगौमोन आरो ना थेवबो बेनो होदोबा आरो गावनो मिथिनांगोन गोरिबनो होनाया मोजांसिन जायो आरो ना बिसोरनो स्लेस्लाय बिसोरबो सोरनिफ्रायबा फैसा बारा लादोंबो जानानै बेखायनो आंनियाव फैफिनबाय आंनि फैसा थांदोंमोन किसुमाननियाव दा आंनिया लस जादों होनबा आंना फैफिनबाय होननाय बायदि सि बरा कालार फोनबाय नै लोगोफोर सिगां कालार गैयामोनथ' लोगोफोर नायाबाय गुफुर कालार फोनजोब्बाय जि मजा गल्डेन कालार आं सानसेखालि बुंनानै थांदोंमोन सानना थांदोंमोन जे बेयाव कालारथ' फोननो हायो जि मोजां नुगोन कालार फोनोबा होननानै बेजोंथ' आपडेट खालामनांगौ नै रडआ जि साफा जाफिनबाय कालारबो फोननो हाबाय बिथिं नायाबाय लोगोफोर टिसिजों थाङोबा टेम्पु मोनगोन आरो टेम्पु माबा माबि मोनलांगोन ओइ सायाव ओमफ्राय नै जि बरिया ओइ दा दाम्पार गारि फैदोंना इयो दा ओरै गिदिंनासो थांगोन नैथिंगाल फायनाय नङा मानो होनबा दिस इज दा रुल अफ दिस रड दिस भुटान नायदो थांबाय नायथिंगाले दा इथिंगाले गिदिंना फैगोन दै जाबानो जाबाय नोंसोरो नुलांबाय थागोन आंनि गारिया नै बेयावहाय दोङो नायदो लोगोफोर ओमफ्राय गारिया इथिंगाले गिदिंना फैसिगोन नै बिदि फैसिगोन नै फैबाय आं बुंनाय लेखायै नाय ओइनि माबा बेरसोदो बमा बेरदो नामाब्रा थांबाय थांनानै टेम्पु थांनो बानाय मा थिग मिथिया देलाय अन्थाइ सन्थाइ लायनो थांदो बे अन्थाइ इसोरानो इफोरसा अन्थाइखौ बानायो नालाय ओइ दुस मा खबर हारसिं मा गिदिंगासिनो नोंलाय बेरायगासिनो हारसिं सायाव नायदो पाहारबो गेदा नायदो गोबार सिरिया बेबायदि हाय भुटाननि मानसि हटेलाव फैदोंबो जानानै जानो ओमफ्राय नै सिरिया गोजा कालार फोनबाय सिगां एकदम कालारानो निसाकारिमोन फुख्रा खावामोन ओमफ्राय बेफोरावबो कालार फोनजोब्बाय जि बरा नांबाय नै ओइनि हटेलाव थांदोंमोनलायबा जानो ना हटेलनिसो मालिक हटेलावनो थांदो जानो ओमफ्राय देहानिफोरखौ फिदिंनांगौ आरो ना जेमान बार फिदिंनो हायो एमान बार मोजां आरो 100 बार फिदिंनो हाबाथाय सोरगो मोनो होनना बुंदो आरो ना फिदिंजोबनांगौ लिरनाय दङ इयाव ट्रान दिस वे बेखौ फिदिंनांगौ ओरैहाय फिदिंनाङा ओरै फिदिङोब्ला नोङो ओइ नारेगाव मोनहैगोन आरो हा सिङाव हाबलांगोन ओमफ्राय आरो बेखौ ओरैहाय फिदिङोब्ला लेफ्ट साइडथिं फिदिंबा आरो फैबाय थायोब्ला 100 बार नोङो सोरगो मोनगोन आरो ओजोंहाय अख्रां सायाव बिरै थानो मोनगोन आरो ना स' नैयाव बिजोंहाय कालार माबा माबि फुनना दोनदों लिरना दोनदों माबा माबि नोंथांमोना भुटाननि आखरखौ बुजियोब्ला फरायनो हागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय फारि नै कालारफोरखौ फोनजोब्बायनो
बेबायदि ओमफ्राय गारिफोरा बिदिनो फैदों फैनानै गारिया जायफोरा इण्डियानि फार्स्ट टाइम फैदो बियो निजिगाल थांगोन गारिखौ लानानै नायबाय थाबानो जाबाय ओमफ्राय जायफोरा फैबाय थानो मोन्दों बे इथिंगाल थांगोन नायदो लोगोफोर दा इथिंगाल थांनो मोन्दो ना इयो मिथिया दा इयो फार्स्ट टाइम फैदो इयो इण्डियानि मानसि दा फार्स्ट टाइम फैनायखायनो इयो मिथियाखै बेनिखायनो इथिं थांनो होबाय नैबे भुटाननि गारि बेनिखायनो बिथिंहाय थांनानै इथिंहाय गिदिंना फैसिगोन दा इखौ नायनोसै माबायदि माथिंगालाय फैगोन नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय बेबायदि बानायना दोनदों स्ट्राक्चारफोरखौ नै गारिया इथिंगालाय फैफिननांबाय दा बे एसेथो गोजान थांनो हागोन बे बारा गोजान थांनो हानाय नङाना लोगोफोर नायदो अन्थाइ लायनो थांदों भुटाननि गारिफोरा थ' बेखौ फिदिंनांगौ आरोना नोंनिया उल्था जादों आरोना फिदिंनाया नोङो दा नोरोगाव मोनसिगोन हा सिङाव हाबलांसिगोन नों ओइ बिदि खालामनो मोना नोंनिया उल्था जादों बेखौ बिदिनो खालामनांगौ नै ओरै खामै जौसे बार खालामनो हायोब्ला नोङो सोरगो मोनगोन होनना बुंनाया बेनो आरोना बेखौ फिदिंबाय थानांगौ थ' बाल लोगोफोर बिदिनो नङालै दखानफोरा न' गोजासो नोंसोर खिथिगासिनो दं दसे थानानै जाय न'आव नुदों इयाव बेनार लिरनाय थायो इयावनो हाबलांबानो जाबाय आरो इयाव खाननैसो मानसि दंमोन लायदांदो बायदोंमोन होजोबलांदों बेसेनिफ्राय होबाय आंबो गिनानै सिबसोलायनोसै दामपाराव माबा माल थिखांबाय थाग्रालै दामपार हाथाराखौ बेनो कर्टा कर्टा बेनो पुलिस स्टेसन नायदो लोगोफोर पुलिस स्टेसन बायजों खालामनो खिथिदों आरो दा खिथिनो आबाद निगा जालांगोन दा गारिखौ पार्क खालामदों भुटाननि मानसिफोरा लाना फैदो आरो भुटाननि खायसे मानसिया लोंग्राया जाग्रानिफ्राय जोंनिया बेनिफ्रायसो मिथिजोबलांबाय आरो ना जानानै खारना होयो भुटाननि सिमा बायदि नुखादों गुफुर गारिजों साजिखादो सिख्लाफोरासो नुनायबा आंनो नांगो होननानै बफ्रेना गार्लफ्रेन्डा बिबाय थाबाय बफ्रेनायाव बेखा गार्लफ्रेन्ड लाना फैनाङा आरोना खस्थ' जायो औ मा सैमा खनस्लायस्लाय मानसिखौ हरनांगोन उनाव मानसियासो जाहोयो नै फेन गिदिंगासिनो थान्दा इयाव भिडिअ ओंखायनो आं बानायग्रोना ला क्लुक्ल' जिसिबि सोरबा नुदोंमोन नामा नै जिबरा जिसिबि फिसा जोंनिया इफोरखौ नुनायमोनबा बायबायमोनलै आंनो मोनसे नांगौमोन जालायमोन गथ'फोरा अरुणाचल आरो भुटान उनावसो थांनो मोनबाय खामानि मावनो थांदोंमोन नामा बेसेसो दरमामोन पापन बेनो जाबाय कर्ट बिदिसो आरोना डाइलगा नैबेनो जाबाय कर्ट बिसोरनि भुटाननि कर्ट फिसा कर्ट जाय जोंनि गेट बारबा मोननाय ओमफ्राय बेनो जाबाय स्कुल बिसोरनि फरायग्रा स्कुल गेटआ बेनो हाबलांगोन बेजोंहाय फट' थिखांनो मोजां जायो इथिं कर्टनि गेटआ लोगोफोर नायदो बेनिफ्राय कर्टआ बेजोंहाय उकिलफोरा माबा माबि बुङो आरोना जोंथ' मिथिया बेफोरखौ 20 सेक्सन नामा लिरनाय दङ बेवहाय 20 खिथिनाय दङ ओमफ्राय जायनि बिबाराबो दङ नै बिबारा गैला बेबायदि नायदो उकिल जास्टिस आन्डार ल' लिरनाय दङ ओमफ्राय आंथ' खनसेबो थांफेराखै आरोना थांफेराखैबा मिथिगालि थांबाय थायो लोगोनि खिथिनो फैलायबाय नोंसोरनोबो खिथिबाय गेटआ बेबायदि ओमफ्राय बेमोन जों इथिगालि थांदोंमोन नै हटेला जों इयावनो जानोमोन खिन्थु जों दा जायाखै आरोना मानसि फैनायाव जादोंमोन ओमफ्राय गथ'फोरा नै बुद्धदेबखौ फुजियो ओमफ्राय स्कुला बेनो ओमफ्राय जायगाया बेबायदि बेयावनो फरायो बेयावनो जायो बेयावनो खियो बेयावनो हासुयो आरोना बिसोर बर'खौ बुजि मोननाय नङा हिन्दीखौ बुजि मोनो इंलिसखौ बुजि मोनो ओमफ्राय जायगाया बेबायदि नायदो अन्थाइजों बानायनाय न' ओमफ्राय बेबायदि बिबारफोरा जानियावसो दङ बेबायदि नायदो जुस लोंदों नायदो भुटानफोरा गोलैबाय गथ'आ मिनिबाय जों सैसारि गोलैजायोमोन गोलैनानै मिनिजायोमोन आरो ओमफ्राय स्कुला बेनो बादो फ्लेगा बेनो एसेनो नोंथांमोना नुदोंबो जानो हागौ इम'जिफोराव वाट्सएपनि ओमफ्राय बेबायदि स्कुला बेनो इयाव गान जागासिनो दङ बिथांमोना गान रोजाबनाय मोसानाय मुसुरनाय बेवहायनो जाजोबो बेनिफ्राय फ्लेगा बेबायदि नायदो लोगोफोर ड्रागननि
बेनिफ्राय लोगोआ बिजोंहाय भिडिअ बानायदों ओमफ्राय नै पाकाया जि बर्डआव बानायनाय बायदि नायदो बे फ्लेगखौ आं जुदि बोखारना गोलाङो अब्ला आङो जेल जानांगोन ओंखायनो बेबायदि खालामनाङा नै औवाया दहायसो नुहरनाय औवाया गिदिर जाबाय नैयाव स्कुलाव गिदिर दोङो थाइजौ बिफां दोङो खिन्थु थाइजौ गैया मा जागोन ओमफ्राय नैबेनो जाबाय पुलिस स्टेसन खाथियावनो दङ स्कुलाव जुदि माबाफोर जायोब्ला पुलिसा हमगोन आरोना स्कुलाव फैनानै माबाफोर खालामोब्ला ओमफ्राय नै बिबारा नायदो नै पाहारा नायदों गया गोथावथार जायोसैना गय जानो मोननायबा जाबायमोन र' आलासि जायगा इन्डियानि आलासि जायगा मानो इन्डियाआवनो बर' हिन्दीआव इन्डिया का बड़ोसी देश जो देख सकते हो बेनो आरो ना नै बिबारा जानाव दोङो नै बिबाराव जानाव दोङो आइफननि माबा दखान आइफन माबा माबि वान प्लास जिनिस नुदों आरो आं लोगोफोर बे गेटमोन बेनोमोन थ' लोगोफोर दा डिनार खालामनो थांसै मम' संम' जानानै थांसै सिन्दुर लाया नोंसोरनियाबो हाबा जादों जाया मिथिया बोरैबा मिथिनो दा आं निथिंगाल थांनांगोन ट्राफिक पुलिस निथिंगाल थांनांगोन आं दा ट्राफिक पुलिस जायो दा ओमफ्राय नायनानै थांबाय थानांगोन सिदा सिदा भुटाननि थांबाय थानांगोन इयाव बाजार जायो आरोना लोगोफोर बाजार जायो इयाव बाजार आइथिं मोसानायबो जायो ओमफ्राय आं गारिखौ निथिंगाल दोननोसै ओमफ्राय नैयावनो खनसेबो जाफेराखै नैयाव जानांनायनि खनसे सिगां आं क्लास 8 नामा फैनायाव सानैसो लोगोफोरखौ हाबनाय नुदोंमोन आं ओमफ्राय आं नैयाव गारिखौ ओरै लाखिनोसै लाइन का पीछे हो गया ना ओइ लाइननि सिगाङाव एथिं हाबनांगोन ओइ सिगाङाव दोन ओइ उनथिंगालिनिया बाराद्राय थांबायना बे लाइन दोङो ना बे लाइन गुफुरालै गुफुरनि एथिंगालि सिनथि हाबनांगो उननि साखाया हाबाना हाबनाय नङा इयाव ओइ सिगाङाव ओइ सिगाङाव फै इयाव फासाय बास दोननाय जाबाय एफा खस्थ' खालामनानै जाबाय इनि लोंग्राफोरखौ जों लोङाना लोंग्रा खिथानाया ओइ हिन्जावखाया बरियालै बुंनायखायसो नङाबा ट्राफिक पुलिसखौ फाइन लाजागौमोन बे सिननि सिंथिंगालि हाबनांगौ गारिया दा नैबे सिननि एथिंगालि थानांगौ आरो ना गारिया गुफुर सिननि दा सिगांथिंगालि माने थांबाथाय इथिं गारि थाङोना ओमफ्राय नै लोंग्राफोरा जि दामि फायबा लोंनो हागोन आरो खमावनो मोनो आरो बेवहाय ओमफ्राय बिल्डिङानो बिल्डिं मानो होनबा बेवहायनो दखान दङ बेवहायनो जायो गैयानो खियो हासुयो बेयावनो रुम भारा होयो बिसोरो दा दखाना बेनो नै दखाना सिङाव थायो ओमफ्राय थाग्राफोरा सायाव थायो ओमफ्राय लोंग्राफोरा सिङाव होनो बिउटि पार्लार आइसक्रिम बेफोरावनो थाजोबो आरो ना दखानावनो नैयाव हाबदोंमोन खनसे आङो ओमफ्राय इयाव कफि लोंनि कफि ना मम' जायो मा जायो ना मा होनो लोगो ओमफ्राय नैबेनो भुटाननि सिख्लाफोरा माबायदि नांदों नोंथांमोना कमेन्ट खालामब्लानो जाबाय गाय आरोना ओमफ्राय इयाव बाजार जायो जेरै हाथाय बाजार बिसिना बेयावनो जाखाबाय थायो आरोना नायनो हागोन नोंथांमोना नै हाबना नायनो र' खनसे रमारेन्स नायलाय रमारेन्स बायदि नुदों नामा लोगोफोर खानाय आरो गोलाव लाखिबा नोंसोर कमेन्ट खालामब्लानो जाबाय मानसिफोरा लोगोफोरा बुंनानैलाय आं ओरैनो बुंना नायदोंमोन आरो बेयावनो जायो हाथायफोरा बिसोरनिया बिराद जायो रुनानै बिसोरो बिराद रुना जायो आरो नै ड्राइ प्रडाक्टस माने गोनां बुस्थु ओमफ्राय रुनाय बुस्थुफोरखौ जायो आरो बांसिन बिसोरनि ओंखायनो मोखांफोरा गुरै ओमफ्राय माने बिसोरनो कालारफोरा वाइट ओमफ्राय सायाव ओरै सिरि फै रमारेन्स फैब्रा फै रमारेन्स बायदि नुयो नामा बुंबार कमेन्ट खालामना ना गोरान मोनामसोदों नै जाय समबाराव ना जाया आरो जायफोर नन भेज मानसि बेदर जायो बेफोरो सायाव फैनाङा आरोना मोनामनाय मोनगोन जायफोर पुजारि
फुजा खालामबाय थायो ओमफ्राय नै सिख्लाखौ नायदो जि समायना गाहाय नायदो गुफुरनो ओमफ्राय गावनो फायना लादों आरोना आं दिन्थिनो सानाखौनो फायना लादों ना गोरान फानो बेवहाय इनो ना गोरान ओमफ्राय बाखोरबो फानो नायनो नायदो माबा माबि माल बुस्थु दङ गाइखेर सारखेर आपेल आंगुर माबा माबि बायना लांनो हागोन आरोना गाइखेर दङ जों दा लोगोफोर नै नायदो गारि सिङाव दङ दखाना बेबायदि जायो दानिफोराबो दखान होयो दा गैथ'वा आरोना मालफोर गैया जां सिख्ला खागोन बैया नुबाय थादोंलै आं लोगोफोर बेयाव दङ थालिर दङ आपेल आंगुर आनारस फ्रुइट्स बेगेरानि ओमफ्राय ना गोरान अमा थागोन थाय मिथिया खिन्थु माबा माबि गोरान थागोन नामा दङ नै सिंनि जयनि दखाना ओमफ्राय आथिं फैबाय आथिं खोमसि गोसोम खोमसि आयना ग्लास होनायखायनो गिनानै हाबा खालामोन आरो जोङो नै सिख्लाखौ नायदो ओमफ्राय फैयै दासो नुबाय आङो मिथिगालाय हाबो जागाया हटेला बेबायदि आरोना बेवहाय जानो हायो नायदो लोगोफोर ओमफ्राय मा दङ नायदो नायनाखानि इमान दामि नायदो लोगोफोर लाबाय दामथारलै एकदम दामथार जोंफोर गोरिब मानसिया जानो हाया बेवहाय चिकेन चावमिन नागिरोब्ला नायदो बे चावमिन जौसे बे चावमिना जौसेखा इमान दामिखा ओमफ्राय बेखौनो लोंनांसिगोन आरोना मा होनो लोगो गोरिब मानसि लोंग्रा नै लोंग्राफोरा मा दङ नै जि बरा लोंलायबाय इखो जागायनो मा जागायनो आरो मोनायाव मोनसे आं भुटाननि जानाय लोंनायनि बागै खिन्थानो सानदों नैबे खै थाखा लागोन नोंसोरनि बायदिब्ला खै थाखा इयो 20 टाकाफोराव मोनो इफोरखौ बारा दाम लाया ना इमान 20 टाकाफोरा नङा नों थाइबानो मोनो इखो 20 टाका 10 टाका आरो मिथिबाय सिगां आरोना सिगांनि जुगाव ओमफ्राय 10 टाका मोनो मोजां नङा दांनानै 20 टाका लादो 20 टाका 40 टाका थांबाय ओमफ्राय चक'बारखौ 10 टाकानो मोनो 40 टाका चक'बारा भुटानाव ओमफ्राय नै चकलेट नुदों ना खैथा नुदों इयाव 6टा खै टाकानि नुदों नोंसोर 6 टाकानि नुदों नामा 10 टाकानि कर्न फाग्ला आरो इन्डियानियाबो लानानै 10 टाकायाव 6टा मोननो हानाय इन्डियानि सेन्टार फ्रेसखौ फ्रुइटखौ फाग्ला मिथिबायबा दा आं इदिया दानो मोनसे होनोसै ओमफ्राय जानोसै थांनायसै ओमफ्राय ओजा माबा मोनसे जानोसै बे खामुखिदो बेयाव आरो जानो हानाय नंला आरो भुटाननि फैसा दङमोन आंनियाव 100 टाका 50 होबाय जाबाय थांसै नै दखानाव लादोंमोन आरो माल लोंग्राफोरा लोंबाथ' बेसे दाम लागोन पात्ता गैया लोगोफोर इयाव जानाय नंला आरो बाप्रेबा इयाव थाबाय थानो हानाय नंला थाब जानानै थांनांसिगोन बिराद दाम बाप्रे दुबाइफोरावथ' बेलेग बाथ्रा जा दाम होनना मिथिखानाय बाथ्रा खिन्थु थावा आन्था खम बायदि मोनबाय आंनियाव थावा आन्था खम बाखि जानायफोरा सब दामि नै जाना नायदों माबायदि नांदो बरियानोलै आंसो जाना नायग्राखै र' नायनि अरेन्ज नै जानोसै मोजाङानो बिराद गोखै नामा बिसोरनो बानायखायो आरोना बिसोरनि जागानो जों जागानि सारि गैया नायना लादो लोगोफोर ओमफ्राय जाखांनानै जाहाथे पटे गारना आरो इयाव दोनदों गारनानै उनाव गारिगोन डास्टबिनाव ये बड़ी अच्छी बात कही आप जागाफोरा गारनायनि जागा माइलाय लाङो सन गुरै ना ओमफ्राय जोंबो बिजनेस खालामनो हागोन भुटाननि आइसक्रिम भुटाननि माबा माबि नायनानै 20 टाका 10 टाका 30 टाका फाननो नालागोन जालागोन जोंहाबो जाना नायगोन आरो गोदानाव फार्स्टआव ओमफ्राय खाननैसोनि उनाव पुराना जाबा जानाय नङा इमान दामलै मुजाबाय थानो नाङा माने 20 टाकानि फानलांसै माने खम होदो र' होननानै बायलागोन बे मम' दखानखौ इन्डियावसो मोनबाय नै लोगोफोर इन्डियावसो फैना जाफैनांबाय भुटाननिफ्राय फैयो नायदो लोगोफोर सोरबाबो माबोरै नैखौ दाबो खुलिना फैयाखैलै इमान बार बुंबाय आं
केन्जाय नायोना बुस्थुआ नावायलाय लोगोबा हो दादा बापरे स्कूटी डायरेक्ट नाही माय शेपटा जालांदो बापरे स्कूटी एक्चुअली खतरनाक नाङा आरोना नायखोलाय मा जाखो पुलिसा दानो नुनांगौबा बिसोरखौ सेस जागोन साथाम गाखोना फैदों मानि माबे माजा थाङो नायनोसै जों थांनोसै थांदोसन आं हरनो नागिरदों आरो नोंसो भिडिअ बानायनो भिडिअ बानायनो लानो होदोंब्रा मबाइल स्कुटियानो पाम्प गैला इना खाथाम गाखोदो एकदम लांबाय गुड नाइट आजके दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय थांना फैबाय जाना फैबाय जा खालामदों नोंथांमोना दिन्थिबाय दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों